the sun. Good evening guys, hello everyone, welcome to my channel. So guys, जों दायो नै बेरायफैलायबाय मोनसे फुख्रियाव फिसायाव बेलासिनि बार जाफैदों आरो मालाय ओइथिं क्रिकेट गेलेबावसै नै क्रिकेट गेलेग्रायाव नै गथ'फोरनि हेलमेट हमलायबावोसो नैबे निम दंफां नैबे मोनसेया माथाय मिथिया बिराद मोजां भिउआलाय नै न' गेजेरनि माबायाव फुख्रि मोनसे दं आरो बेहाय नै सानाबो हाबथारसिगोन बिराद थाबायो बेयाव मोनाबिलि समाव बयबो बेयाव बेरायफैयो आरो उदै फेसेम फैयो नै ओइथिंबो बिराद मानसि थाबायगासिनो ओरैजाय बरियाखा जायगाया बेरायनो खिजुर दंफां दंलायबावसो बेयाव नै काजुर एन्ड खिजुर फिथाइयानो थायाखै नङाबा मा नोगोद मथि फैखायो हनै लदा थाबायफैखायो मा थिंख्लांलायबावसो माखौबा आं फट' हरनायखौ नोगोद मानसि थाबायखादों हनै ओइथिंबो नोगोद मानसि थाबायखायो होनदां दे नोंखौ इउटुबाव होनसै आं नै आंना गदाया भिडिअखौ रायज्लायगासिनो नोंखौ इउटुबाव होबाय दे ब्लगाव होसिगोन नोंखौ गाइसफोर थाबायफैयो बेहाय नै लाम मानसि थाबायफैखायो बेहाय ओरैबायदि मानसि फैखायो नालेंखर दंफां दंलायबावसो नै वाव बिराद मोजां बेलासियाव भिउआ बेहाय सासेया हनै थाबायलांगासिनो टमेट' दं गाइस ओइ नै टमेट' गोजा बेहाय हाग्रानि टमेट' नै ना बेबायदि टाइमाव बाहाय ओरैबायदि बरिया आरो बेहाय गुसुनो सान्दुंबो गैला नालाय दा बायदियावथ' सानाथ' हाबबाय मोजां आरो ओंखायनो बेयाव बेरायनो दा बायदि टाइमाव ना स' गाइस भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आं दसे जास्ट टाइम पासल'सो लानायमोन नालाय